2, 3. Sinapcingब्रा बिरपटादि 1, 2, 3. मा मावना थाबाय थानांगौरा सानफ्रोमबो जिराय थाबाय थानांगौ सम लानानै बोरमा मोसौसो खावनो गोसो जायोलां 1, 2, 3, 4. मिजिye मादा आसामावबो कर'ना भाइरासआ फैबायनोलै आसामनि अबे जायगायावलै सिनापथिंब्रा 1, 2, 3. सिनापथिंब्रा बिरपटादि 1, 2, 3. सिनापथिंब्रा बरपेटाथिं Nating. Sabai. इदि नायनाय थानांगौ आं Ừ. अनजाल' नै अबेनिबा असिना मानसि फैदोंलै Hơn. ओं Hơn. सोरलै बियो दादामोन अबे थाङोब्रा जों माबा फाननि मिटिं दंलै बेयाव एसे दिनै आजावहैनांलायगोन ना जोंखौ सिनायदों नोंसोरो जोंथ' सिनायनो मोनाखै जोंबोथ' दा बेलेगनिफ्रायसो फैबाय थायो दा बोरै सिनायबावनो र' 1, 2, 3. बोरैङालै बिसोरो फानि माबा माबि लिरनायबो रोंगौ बोरैङासो लुरगौसो मालाबा बेलेग हरलायसो लामाफ्राव फैसाखौ सेख'जोबनो लाखिनांगौलै बिसोरखौ नङा माथोब्रा मालाबा माक्सआव निसा होनानैसो फैसाखौ सेख'ना लाजोबनांगौलै डाक्टार जाफ्लानांगौलै ओमफ्राय होनबासो मोनगोनलै फैसाखौ 1, 2, 3 फैद' जोंनाबा बेसे जाखोहाय नोंसोरना ना नोंसानिमोना मा जाखो नोंसानिमोनसो फैनांगौ माथो आइमोना सोलाबथ'वासै ओंखायनो जों फैनाय जाबाय मिनिगासिनो ना र' दे फोरोंग्रोखानो 1, 2, 3. जासिगोन दे दिनै फाइलखौ लांफानोसैलै ना अफिसाव गालांना अफिसावबो फैसा माखा जाबायना फैसायाबो एसे बुरजा जाबाय र' अफिसखौ माबा अफिसखौसो होलायलांबायलै सोरखौ अफिसाव सोना गालांनांगोन थ' थाला मारिखाबायलां जाबाय दे जाबाय इन्दि फिथाइखौनो कर'ना होननानै जायाखै हाया नालाय इन्दि फिथाइखौनो कर'ना भाइरास होननानै थगायनांसिगोन बिसोरखौ इन्दि फिथाइया जोंहानि बारियावनो दङ खानानै सिगिनांसिगोन बिसोरखौ 3. दिनैबा हले फैसाखौ सेख'ना लाखिथारनांगौलै कर'ना भाइरासआ थगायनांगौलै बिसोरखौ जाथ'खै र' जेनेबा साननाय कर'ना भाइरासआ जोंखायोब्रा नै नायलायखौ मानो होनासै कर'ना भाइरास बायदि ओंखारबा नायलाय नायलाय नै गोथां लायनायालाय बिजों ओरै बिरलाङो खोमालै ओइ दुश्मन रथ'लाय रथ' ओमफ्राय एबार खाथि फैदो दे सेभ खालाम र'लाय आङो माबा सर्ट भिडिअ मोनसे बानाय फैदों
जाबाय Abra. Oh. Hey, snow put di bunau short video khamne lingdongलै nang थांना थाङा? दा सोलाबबा थांगोन दे दे. थांलायनोसै नामा बिदिबा थ' थांसै. जाबाय भिडिअ बानायनोलै मानसियाबो दंना गैया मिथियालै दंना गैयाथाय दा दुब्लि बारियाव माने थांनानै लिंहैनांसिगोन जाबाय ओ प्रदीपा दा न'आव दंना गैया बोरा प्रदीपा दाला जाबाय अदिनो थाबाय था दे बुंदो मानो नांगौमोन थां दुब्लियाव हाग्रा जावग्लिगासिनो दे र' जाबाय जाबाय नों भिडिअ खालामनो मोजां मोनोना मोनालै रबिराज मोनोब्रा मोनो ओरैबायदि दिनैसो बानायदों नोंसोरो ओइ जाथ'आखै र' मा आं होनो राखैनो नों मानो इदि खालामदों दे जायाखै जाबाय दे थुदो जाबाय नोंनि साननाया माथो आस'खान्दासोलै नोंनि साननाया आस'खान्दासोलै थ' आं रोङासै जादों जानायालाय ओमफ्राय